हाय लोगोफोर, नोंथांमोनहा जोंनि नेवबासुवारि जेवारि क्लाबनि खुंगा 18थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे फालिथायाव जोंहा देंखो मोनाबिलि एबा हारिमु बादायलायनायाव जोंहा क'क्राझार जिल्लायावनो जोनोम मोननाय बिथां बर'निनो मुंदांखा एक्ट्रिस एबा फावखुंग्रि बिथां बिथ'राय ब्रह्मआ फैगौ 20 एप्रिलाव जों लागोआव बाहागो लाफैगोन। बेनिखायनो नोंथांमोनहा अन्नानै बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो, बेखौनो आङो जेवारि क्लाबनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। गिबियावनो बयखौबो खुलुमबाय रायजोफोर। आं बिथ'राय ब्रह्म। रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। फैगौ 20 एप्रिल खालि बैसागनि 7 खालारावहाय निउ बासबारि गेलेग्रा फोथाराव खुंगा 18थि बैसागु फोरबो फालिनो नागिरदों। बे दिनावहाय आंजों लोगोसे आंनि हान्जा मोसानायजों जों बाहागो लाहैगोन। बेनि थाखायनो बे दिनावहाय नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनलायगोन आरो जोंजों लोगोसे रंजाफैगोन होननानै आङो मिजिंथिबाय। बे दिनावहाय बयखौबो लोगो मोनलायगोनखौ आं आसा खालामबाय लोगोफोर। बाय बाय।